बा बर'दिन ओंखाम जानायाव नै बिद' हांगा जादों बा बिद' हांगा जाग्राफ्रा बिसोर गासिबो हानावनो लाइट होबाय जेरावबो लाइन नै फारि फारि नै लाना खालायलायदों नै लाना खारथिंगासिनो दं जायगानो थोलायबावानो नै नैबे लाब्रा खावनो जायगाफ्रानो थोलायाखै खारथिंलायगासिनो बाजोफोरबादि आरो मोनसेबाव नै बेहायबो बाव नै लाइन जोब नै बिथै बिखा मोनाखैलै ना नोंने नै दावदामानो बुंजोबखायो नै होख्लायजेनबाय होननाया मोनबाय नामा माथो थै दंलायो हनै बे hey एसे मोजांखाय हांहरफिनरा हा ओरै होगासिनो दं सासे मोनाखै नामा बाजोजों फुलायो आग्लायोसो थांदों जाबाय थांहरदो मेल्ला माव बाइक मानसि दं